हेलौ गाइस, फान कार्ड लांनो फैदोंमोन। दिनै मोनासैनो खेला सफैयाखैनो माबा दखानाव हग्राजुलियाव आरोना। नै ओरै हासुनो फैदोंमोन आं ओरैजाय नैबे ओइ वाल ओरै साइड ओइ लाइनाव हासुनो फैदोंमोन आरो माने बिराद हासुनो ओंखारदोंमोन ना आङो। बेयाव फान कार्डआ ओरै हग्राजुलिनि ओरै लांफैदोंमोन आं गाइस फान कार्डखौ। बे दखानाव मोनाखै दिनै सफैयाखैनो दा गोबाव जाबाय हरनाय ओमफ्राय अरिजिनेलखौ माने मोनसेखौ गुवारखौ मोनबाय, अरिजिनेल फान कार्डखौ मोनाखै जाहैदों आरोना, सफैथ'वाखैनो दा हग्राजुलियाव। ओमफ्राय दा आं हासुनो थांदोंमोन ओरैजाय ओइ हाथाइसालिया नै इथिं हासुनो थांदोंमोन आं। ओइ जरावनो होबाय आं, बेयावनो होबाय हासुनाया। गोगोम हासुनो ओंखारखादोंमोन आरोना। नै गाइस दा खामानि मावग्राफ्रा गाबोन सुनिबार हाथाइनि फोसाबगासिनो आरोना, माने ओइयाव खामानि मावदों माखासे नै ओरैबो हाथाइया ओरैबायदि आरोना गाइस मा बुंनो। ओमफ्राय सान्दुङा गोगोम थिं थिंखा गाइस। थांसै ओरैजाय दायो, नोंथांमोन नायलांबाय थादो लोगोफोर। बानाय होदोंमोन आरोना गाइस, सफैयासै। ओइयावनो बानायहोदोंमोन, बानायहोनो माने ओइयावसो बानायहोदोंमोन ओरैजाय। ओमफ्राय दा नैयावनो सफैयोमोन आरोना दायो। बाइकआ नैबे आं नैबे बाइकजों फैदोंमोन, न'नि बाइकजों। नैयावनो मोनासैब्रा दिनै सफैयाखैनो। ओइ सार, ना पिक्सार